दिनै क'क्राझारनि सासे सुबुं महरै आरो क'क्राझारनि सासे एमएलए महरै आङो आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव गोबाव बोसोरनिफ्राय लुबैबाय थानाय आरो 2 बोसोर सिगां आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोसावलांनाय बायदि क'क्राझार सरकारि जे फरायसालिमा बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालि जे आबुं महर होबाय बिनि थाखाय आङो दिनै बे समाव बिथांमोनखौ साबायखर बावदों दिनै जोंनि जे क'क्राझार फरायसालिमाया जे क'क्राझार बुहुम फरायसालि जे जाबाय दिनै आसामनि रायजो बेंगिरिया दा आसाम गेजेट मोनसे फोसावनानै बेखौ जे आयेनाव बारस्लायहोबाय बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावदों क'क्राझारा बिटिआरनि केपिटेल जानायलाय बिटिआर ओनसोलनि 9 जिल्लानिफ्राय फैनाय फरायसाफ्रा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड जे इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटियाव गोबां फरायसाफ्रानो मुं थिसननो थाखाय खाबु मोनामोन मानोना जोंनि बिटिआर हालामनि फरायसाजों लोगोसे क'क्राझारनि खाथियाव थानाय धुबुरी बङाइगाव खाथि खालानि जे जिल्लाफोर बे जिल्लानि फरायसाफ्राबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायफैनायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा एडमिशन लानो खाबु मोनामोन दा जिहेतु क'क्राझाराव आरोबाव गंसे इउनिभार्सिटि जों मोननो हाबावबाय एबार फरायसाफ्रा एडमिशन लानो थाखाय एबा गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननो थाखाय एमए एमएससि एमकम फरायनो थाखाय आरोबाव मोनसे खाबु जागोन दा बेनिखायनो दिनै जोङो बे समाव आसामनि रायजो बेंगिरि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनखौ साबायखर बावदों क'क्राझाराव इउनिभार्सिटि फोसावनायल' नङा इउनिभार्सिटिखौ आबुं मोनसे महर होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रायजो राजानि जानानै आरो सासे एमएलए महरै बिथांमोनखौ आं साबायखर बावदों।